Hello Zizila girls and boys, welcome back to my BC Serang YouTube channel. So, dinay ang makasi viral videos फोरनि सायाव फाल्टु भिडिअ लानानै फैलायबाय आरो गिबियावनो मिथिहोनाय जायोदि बे भिडिअखौ जायनोखि दासिमबो गोजा गुफुर दैस्रां दैखौ लोंनो पारमिसन मोनाखै बिसोरो बे भिडिअखौ दानाय मानोना बे भिडिअआव माखासे गुफुर गोजा दै लोंखांनायनि उनाव बाहायग्रा रावफोर बाहायनाय जादों आरो बे भिडिअखौ पाब्लिक प्लेसआव दानाय नङाबा नोंसिनि फारफ्रोमथिंनिफ्रायबो सेन्देलनि अखा गोग्लैनो हागौ स' भिडिअखौ जागायनोसै सरि इसोरनि मुंखौनो लाग्रोनो बावदों ओम केरि बाबा no. बे फाग्ला बिदिजों जायो मोनसे जेराव मेरावनो प्रग्रामखौ जागायो एसेथ' मोजां जायगा नायनानै जागाय प्रग्रामखौ बोसोरखि बे सिंगेल सेंग्राफोरखौ मेगन साहोनायसो जायाखै बे बिगुरनि एकदम सोबख'लायनायनि भगबाननि गान हासनि जानो नागिरथारदों बेनोथ' आं नुनाय मोनबाथ' गवामोन बियो 80 बोसोरनि आबैनि गुस्थियाव लिपस्टिक लागायनानै किस खालामहोगौमोन आं बेबो गुस्थियावसो बिनि उनाव खालामोना खालामा नायगौमोन आं आरो बे कार ड्राइभारा मालाय गुस्थिजों गुस्थि गोरोबलायनो नागिरनायखौ आस'खान्दा खालामना होनाया नोंनाबो हाबा जानानै जेब्ला हानिमुनाव थांगोन ना अब्ला गाहायनि अस्त्रआ गसंनाय नङा नोंनाबो बिगुर आंनाथ' गसं जेबो अरजाया मानोना आंहा गार्लफ्रेन्डआनो गैखाया सोरखौ हाबा खालामनो ला भोसड़ी के बेटे मौज कर दी वाह बेटे वाह अरे वाह से तुम तो बड़े हैवी ड्राइवर हो भाई ओ बहन की ब्लाउज बिसोर ओरिजिनल ड्राइभारा बिसोरथ' ओरैनो फुजायाव फानग्रा गारिखौसो सालायदों बहनसोर बबे जायगायाव जोनोम जायोब्रा बिसोरलाय बोसोरखि बियो मालाबाबो स्कुटि सालायनो रोंनाय नङा जा बुस्थुखौ हमनानै सालायदों बियो अनलि कारखौल' सालायनो रोंगोन बियो मानोना बे बुस्थुआ स्कुटियाव थायानो समझ रहे हो ना बिगुर आरो बे सालायहोग्रायाबो जा बुस्थु हमनानै सालायनो रोङा बेनोथ' उनाव बियो साबि थालाखौनो खुलिनो हानाय नङा मानोना साबियानो गेदा गिदि जाजोब्बा साबियानो गोरोबनाय नङाना ये बड़ी अच्छी बात कही आप मानसिफ्रा थगाय माबा फिक लागासिनो गाव गायदों गायदों होननानै नै आंना बे फिथिख्रि आं गायनाया I love you हा बेनसत नों गायनाय बे दंफाङा बिगुरनि दंफांनि दालायखौनो सिनायनो रोङा आरो आं गायनायसो होनदों बे हिनजावा ओरैबायदि माथा गरम बे बुहुमनि गासै माल बुस्थुखौनो गाव मावनाय गाव दांनाय आरो गावनि गोजा सानजोबो सानसेखालिथ' ओरैबायदि जाबाय बेनसत सासे सिखावा दखाननिफ्राय बडि खावनानै लांबाय बेखौबो आंसो खावदों होननानै दखानिनो खोन्थाना लाबाय बिनि उनाव महिला मण्डला जाबायदि मानजिबाय बेखौ अहह नाम लाथाव जायै जायगायाव मानि मानजिबाय बेल' नङा बेनसत बियो माबायदि भिडिअ बानायो आरो नायबाव माथो बाजाराव ओंखारलांबा आंनि बोराइखौ आदा आंखौ मादै होननांगौ हाबा जानायफ्रा हार्ट जायोना बिदि होनजाबा बेनसत बेखौथ' बुधबार दिनाव फिसा जानो रोङै मोसौ गायनि खिखौ दैयाव गलायनानैसो दौनांगौ बोसोरखि खिया पाता थिग भी हो जाए So guys, नोंसिनो आं मोनसे इन्स्टाग्रामनि पस्ट खिन्थानि इन्स्टाग्रामनि पस्टनि खाहानिया ओरैबायदिखि माहिरा खान होननाय सासे सिख्लाया एहमेद खान होननाय सेंग्राखौ एगजामनि प्रेसाराव फैनानै सुइसाइड जाबाय होननानै पस्ट खालामदों नाथाय एक्चुअलि बे सेंग्राया सुइसाइड जायाखै बिनि उनाव सेंग्राया माहिराखौ मा रिप्लाइ खालामदों नाय Mahira Khan's post. Another student commits suicide due to exam pressure. Ahmed Khan. बहन की लावड़ी में जिंदा हूँ. So friends, दिनैनि थाखाय एसेनोसै जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक बानाय लोगोफोरनो शेयार बानाय आरो कमेन्ट बानाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब बानायबा चेनेलखौ साबस्क्राइब बानाय आरो खाथियाव थानाय घन्टानि सावगारिखौ बुनानै अल नटिफिकेसन सेट खालामनानै ला जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबासो लाइक बानाय आरो शेयार बानाय होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै लोगो मोनफिनगोन थाबैनो गुबुन मोनसे भिडिअ बाय बाय सी यू वेरी सुन थैंक्स फॉर वाचिंग
मज़ा आया।